जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आरो 2 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा आनजाद होगिरिफोरखौ नखर नखर थांनानै लोगो हमनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि मेट्रिक आरो 2 थाखोआव आनजाद लिरगिरि गासै फरायसाफोरखौ जमदुवार एबसुआ नखर नखर लोगो हमनायजों लोगोसे लाइजाम राननाय हाबाफारि लादों। बे फरायसाफोरखौ लोगो हमनायजों लोगोसेयैनो आनजाद लिरनायनि माखासे खायदा आदबफोरखौ फरायसाफोरनो फोरोंनानै थुलुंगाखां होदों। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों दखरानि सोलोंथाइ नेहाथारिया मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै आं बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनि रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोबाय। दायो आं जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जे रायमना दालाइसानि सिङाव थानाय दुमबाजार गामिनि जे सिङाव OSSLC एग्जाम आनजाद लिरगिरि आरो OSSC एग्जाम लिरगिरिफोरनि जेनाखि हामलायथि बिलाइ गथायनाय बेजों लोगोसे मोनसे फरायसाफोरनि गेजेराव जों मिजिंथिदों जे फरायसाफोरा थांनाय सिगांनि समाव जे फरायसाफोरा जेसेबांनाखि नाम्बार लानाय पास जादोंमोन जाहाथे बिनिख्रुइ आरो फिन बांसिन मोजां स्टेन्डार्ड लानानै मोजांसिन पास जायो बेखौ मिजिंथिनानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दुमबाजार गामियाव जों दिनै फरायसाफोरजोंहाय गामि गामि हाबनानै लोगो हमनायजों लोगोसे फरायसाफोरनो मोनसे बोसोन होदों जे जों फरायसाफोरखौ जाहाथे एग्जामाव मोजाङै लिरनो हायो, जाहाथे गावसोरनि देहा एबा सावस्रिफोरखौ जाहाथे जेबो बेमार आजार गैयालासेनो मोजाङै गोसो मथनै फरायनानै जे गावसोर एग्जामाव मोजाङै मोजां लिरनो हायो बेखौ जों मिजिंथिनायजों लोगोसे दिनै जे जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे OSSLC एग्जाम आनजाद होगिरिफोरनो जे जों दखरानिफ्रायनो हेल्ला गायदेरनि मुङाव मोनसे मान बिलाइ बावनाय बे हाबाफारि लायो। बे हाबाफारिजों लोगोसे जों बिथांमोननो दिन्थिना होनाय जादों। लोगोसे बेजों लोगोसे माखासे बान्थाफोर लोगोसे मान बावनाय बे हाबाफारिखौ दिन्थिनाय जादों। लोगोसे दिनैनि जेनाखि एग्जाम होगिरि आरो OSSLC एग्जाम होगिरि बिथांमोननि जेनाखि फरायनाय बेजों लोगोसे जोङो मिथिनो मोनबाय जे बिथांमोनाबो मोजाङै फरायदों। लोगोसे जाहाथे बिथांमोना बे फरायनायजों आरोबाव साबसिन फरायनो हायो, जेनाखि फिउचाराव सासे मोजां गिदिर गोलाव जानानै हारिनि सासे समाज सिबियारि हारिनि मोनसे दैदेनगिरि जागोन बिथांमोननिसिम बेखौनो मिजिंथिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेबायदि बुङोब्लाथ' जों डाइरेक्टनो बुंनो हानाय नंला, जायनाखि फरायसा लिरगिरिफोर बिथांमोननि सायाव माखासे डिफेन्ड होनांगौ जाना फैयो। दायो बिथांमोननि नाजानायनि सायाव जों एसेसो सुलुंना लाबाय थादों दे बिथांमोननि सायावबो माखासे मोजां पारसेन्ट लानानै पास जागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। जोंनि जमदुवार दखरा दुलाराय फरायसा आफादनि सिङाव बेन्दोङाव थानाय माखासे सराइबिल दालाइसा आरो रायमना दालाइसा आरो कासाइबारि दालाइसा मोनथामबो दालाइसानि सिङाव दिनै OSSLC एग्जाम होगिरि बिथांमोनखौ जोङो गासैहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों जे गासैहाय 340 जन फरायसाफोरा OSSLC एग्जामखौ लिरगोन। दायो बे लिरनायनिफ्राय जोङो मिजिंथिदों जे गासैहाय सामथिं 20-25 जनसो फार्स्ट डिभिजन बा टप 10खौ साब्रै साबासो थांगोन बे मिजिंखौ नुनाय जादों आरो।